Hey everyone, welcome back to my YouTube channel. जों दिनै suddenly plan खालामब्रबनानै जोङो लोगोजों आंजों बेरायनो थांगासिनो बे पानेरिटी स्टेटआवनो थांनानै जोङो एसे बेरायनो सानदों आरो दिनैहाय भिडिअ बानायनो जेबो प्लान गैयामोन दायो नोंथांमोननो देखायनोसै बेसेबां समायना जायगाफोरा नोंथांमोना नायलांबाय थादो बेसे गोजोन बेसे सुदेम बेसे समायना जायगा ओरैबायदि साफा आयो बुंनांला आरोना Jambilanglah. Ayo dongkol lagi. Ayo flow. Tangno. Tuh. Ma cari. Tangno. Wah. Tangno. Tangno ini. 우리 상랑. 매니저 사이버. 그렇게 하라는 거네. 원래 비디오에서 많이 갔어요. 싫어. 아유 뭐 사람들래. 밀려 있는 탕을 하고 또 봤다. 맛있탕은. 원래 시컬러만 하고. 시컬러만? 응. 시컬러만 내가 이씨. 같이. 아유. 나 아유 hit래. 마지 못해. hit래라네야. 뭐 사달래 오네 말라. 저거 맞지 마 있으라 되면 그 개. 어이 치시구나. 그 가운데 다니야. 가운데. 어디입니다. 와우. 리마쿠시 의칭하이. Diacang, diacang ada na. Yuk, kau orang dari Boro sih ada. Moza, Lwgw guys. Yay. Ayo, kustan. Hah? Kustan lucu. Apa macam? Yang mana? Mana? Silang leh. Jing leh. Hah? Itu mahal tang di bukan cewek. Bon film di sana udah saya hit ne. Karena. Nih guys, bon film di sana. Tapi saya, cik. Kau nak besar sikit, chance dah. Jumping, sepang, tampak, gili ya. Hah? Cik, dan saya suka juga. Cik, cik, pakai shrine gitu nak share nah. Ang tabain share nah. Oh, tabain share lain deh. बै बिफांखौ मा होननानै बुङो? ओइ बेखौ मा होनना बुङोमोनलायो? बै बिफांखौ कृष्णसुरा ना मा? नंगौना नङा गाखोनोसै? कृष्णसुरा ना माबा बिफांनो बिबारखौ मोजां नांदो। सामथाइ बाजोबगोनलै नै सामथाइ मेरला दङ। सामथाइ? जेबो नङा। सिफोर लाबोनांगौमोन जों जानो। गोजौ फैथारासै। दा फैखाबाय रोंखाया जेबो बेरायखायनो। Wow, this is gold field of Meghalaya. मोजांब्रा नोंसोरबा ओइ होनदों नामाब्रा ना थांनो मोना इदि मोना नंगौ ओमफ्राय थांनानै होनबा इदि जेबो जाया फाखोसे स्कुटिजों राउन्ड गिदिंना फैनायालाय ने इयाव फट' लानोबा दे लानोसै दे बेयाव जिरायनानै लानोसै इयाव वाव नायनि हिट नुदों खिन्थु केमेराया एसे गेसाव जाबाय एसे हुगारनांसिगोन मोसौआसो सेलफि लाफादो दे आंदो
र' होदो मोसौखौ होदो होर दे लानोसै दे फैदो हाय फुलखाबा हमजासिगोन फुलखौलाय मा खाखो नै आरो फुल खाबावबाय बियो नै बाबनांसिगोन नोङो सोरनो होनो फुलखौलाय बेवहाय जोङो जिरायनो फैबाय आरोना मोननै खुन्था दङ जिरायग्रा बेयावनो जिरायनानै फैबाय जोङो बरिया बेनोमोन आरो जोंना बे पानेरिनिफ्राय ओरै हाबबोयो खाथिनो ओमफ्राय बेवहाय बिदि मोजां अपेन जायगा दङ ओरैबायदि साफाखा प्लास्टिक मोनसेबो नुनाय नङा नोंथांमोना बेवहाय लाबोनानै गारफैनाङाबो जाबाबो प्लास्टिकआव सोनानै लाना थांफिन जोंबो लाबाखै जेबो जानो थाखाय ओइथिं सिख्लाफोर फैदों कापोल दोङो ओइ बिफां मोनसेयावबो कापोल दोङोमोन ओमफ्राय दंलाबायजोबो आरोना बिदिनो ओमफ्राय बेफोराव माबा मोनसे दङ रायजोफोर बे सिं खिन्थाथ'ला आङो दालाय मोसागौ दे आइनो हमथाजोब्बाय आंखौ गाइस जों दायो थांफिननोसै फट' लाखांजोब्बाय जोङो ओमफ्राय मेंजोब्बाय आरोना फट' लाबाथाय मेंखायोना ओंखायनो जोङो दायो थांनोसै ओमफ्राय बै पानेरि ना मा बेवहाय जोङो माबा माबि जानोसै ओमफ्राय न'आव थांनोसै फनाबो चार्ज गैखाला 10% ल'सै बाय